मा फोरमायगोन बे समाव? गिबियावनो आङो दिनैनि बे बैसागनि सेथि सान बैसागु बे बैसागु फोरबोआव दिनै 12 नं कासुगिरि गामिनि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरि बेनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिदों। बिथांमोना जे दिनै फैयै फैयै 28थि जेनाखि बैसागु रंजाथाइ फोरबो फालिथाय बे फालिथायजों दिनै गेलेमुवारि बादायनाय लोगोसे दिनै थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। जे बिथांमोना जे बे मुखुब बैसागु फोरबो फालिनाय बे फालिनायजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि लाइमोन गथ'फोरनि जेनाखि रोंगौथि बे रोंगौथिखौ दिन्थिनो हानाय बे दिन्थिनो हानायनि मोनसे प्लेटफर्म लाबोनानै होफैनानै बिथांमोननि जेनाखि हिडेन टेलेन्ट बे हिडेन टेलेन्टखौ लाबोनानै बिथांमोनहा माबे लामा बिथिंथिंजाय जौगालांनो हागोन बा माबे लामा बिथिंथिंजाय मोजां माबालांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै जेनाखि दिथागिरिफोर बे दिथागिरिफोरजों लोगोसे बिथांमोननि रोंगौथिखौ लानानै इयुनाव मोजां मोजां माबाफ्राव बादायनो हानाय बेफोरबायदि मोनसे सुजुग आरो सुबिदा बे सुजुग आरो सुबिदाखौ बिथांमोनहा होबोदों आरो दिनैबो होबोदों आरो बियो दिनैनिल' बाथ्रा नङा। दिनैसिम बियो 28थि बोसोरारि रंजाथाइ फोरबो फालिथाय जाबाय। दा बेवहाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद बाख्नायनाय जासिदों। बेजों लोगोसे दिनै बे 12 नं कासुगिरि गामि बे 12 नं कासुगिरि गामियाव जेनाखि आं इनभारमेन्ट मोनदों सोलोंथाइनि इनभारमेन्ट दिनै गोदोनि समाव जोङो बैसागु होननाय लोगो लोगो जोंनि बिमा बिफा बा गारजेनफोरखौ सोरांनाय लोगो लोगो जौजों बा बेबादिनो जौ लोंनाय मानायजों जोङो दिन थांनायखौ नुनो मोनोमोन। नाथाय दिनैनि बैसागुआ गोदोनि बादि नंला, दिनै सोलायबाय। दिनै जोङो जोंनि बैसागु रंजानायजों जोंनि हारिमुखौ हमथानायजों लोगोसे जों दिनैनि बेबायदि बैसागु रंजानायनि समावबो जे जोङो सोलोंथाइनि माखासे बिथिंफोरखौबो जों लालांनो हाफायो। जोंनि माखासे गथ'फोरनि रोंगौथिफोरखौबो जोङो दिनैनि गेजेरजोंबो जे दालांनो हायो बे जिनिसखौ दिनै कासुगिरि गामिनि जेनाखि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरि बियो दिनै मोनसे बिदिन्थि हिसाबै लाबोदों। आं बेखौल' खावलायगोन जोंनि दरफ्रोमबो बर' गामिफ्राव जुदि दिनै लाइमोन क्लाबा लानाय बायदि बा 12 नं कासुगिरि गामिया मोनसे इनिसियेटिभ लानाय बायदि जोंनि गामि दरफ्रोमाव जुदि बेबायदि मोनसे प्रग्रामखौ जों लालांबाय थायोब्ला बैसागु बोथोरब्लाबो जोंनि गथ' गथायफ्रा गावबा गावनि जेनाखि रोंगौथि एबा हिडेन टेलेन्टफोर बे हिडेन टेलेन्टफोरखौ दिन्थिलांनो खाबु मोनगोन आरो बेनि गेजेरजोंनो गावबा गावनि जिउ थानायाव मोनसे राहा लामाखौबो जों बिथांमोना खालामलांनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहैबाय साफा इनोसेन्ट बिथांमोननो जोङो लामा दिन्थिनांगौ आरो बे लामाखौ जोंनि दिथागिरिफ्रा जोंनि गारजेनफ्रा जोंनि गेदेर गोलावफ्रानो दिन्थिनानै होनांगौ आरो बे खामानिखौ लानानै दिनै 12 नं कासुगिरि लाइमोन क्लाबा जोबोद मोजां मोनसे खामानि मावदों होननानै आं सानो। लोगोसेनो आङो दिनैनि बे गोदान बोसोर बांला मासनि जेनाखि गोदान बोसोर बे गोदान बोसोराव जोङो बे 12 नं कासुगिरि गामिनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगोसे बेवहाय उन्दै उन्दै गथ'फोर फरायसाफोर बिथांमोननिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। लोगोसेनो गासै बर' सुबुं माहारिफोर बे बर' सुबुं माहारिफ्रा जाहाथे देग्लाय गोदान बोसोराव मोनसे मोजां थांखि मोजां मोनसे राहा लानानै मोजां मोनसे मिजिं आरो हाबिलासखौ लानानै मोजाङै मोजां थांनानै थालांनो हागोन जौगालांनो हागोन। बर' हारिनि थाखाय बे गोदान बोसोरा मोजां मोनसे जारिमिनारि बोसोर जानानै थांथों आं बेखौनो इसोरनि खाथियाव आं आर'ज खालामनानै आंनि बे बिबुंथिखौ एसेयाव फोजोबबाय। गोजोन्थों।